खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 29 जुलाइ 2023 बारायजाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि हाइलाकान्दियाव सासे 21 बोसोर बैसोनि सेंग्राया सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जुलि खालामनायनि जाहोनाव चाइल्ड मेरिजनि केसनि थाखाय पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि सेंग्रानि मुङा जाबाय जाकिर हुसेन लस्कर। जाकिरा हिनजावसाया जेब्ला 12 बोसोरनिमोन अब्लानो हिनजावसा गथ'खौ जुलि खालामदोंमोन आरो बिसोरनि गेजेराव सासे 16 दाननि हिनजावसा गथ'बो दंमोन। उनाव जाकिरा गावनि बिसिखौ सामफ्रामबो इनाय खालामबाय थानायखौ बुबाय थानायखौ बिसिनि नखरनि मानसिफ्रा सहायनो हायैयाव बिसिनि नखरनि मानसिफ्रा पुलिसनो केस होखांनायनि उनाव जाकिरा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय उलुबारि साखाथिनि माजार र'डआव थांनाय साननैसो सान सिगां आसाम पुलिसनि DIG बिबेक राज सिंह बिथांनि मबाइलखौ मर्निं वाक खालामबाय थानाय समाव सिख'नानै लाना खारनाय दायनिगिरि सिखावखौ पुलिसआ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय नागरबेरानिफ्राय एरेस्ट खालामबाय आरो बेखौ नागरबेरा पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय दुथां सिखावनि मुङा जाबाय जावेद आली आरो बिहा गोबां सिखाव खावनाय केसफोराव लोब्बा दंमोन। आसामनि सासे सुबुंखौ बिहार रायजोनि सिङाव थानाय दुर्गापुराव थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय सुबुङा आसामनि जरहाट डिस्ट्रिक्टनिफ्राय चेन्नाइ फारसे साख्रिनि थाखाय थांदोंमोन। नाथाय चेन्नाइआव थांनाया माबोरैहाय बिहार रायजोआव थैना थाखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय आदित्य नाथ। गुवाहाटीनि शुक्लेश्वर मन्दिर बुरलुंबुथुर साखाथियाव सासे आइजोआ हाफ पेन्ट गाननानै बलबम यात्रायाव बाहागो लाखांनायनि उनाव मन्दिराव हाबनायाव सासे गेजेर बैसोनि आइजोआ गाज्रि रावजों रायनाय मोनसे भिडिअ'आ सोराङाव फैदों आरो आइजोखौ मन्दिराव हाबनायखौ नारानासि खालामनायाबो सोराङाव फैदों। रिपर्टनि बायदिब्ला हाफ पेन्ट गाननाय आइजोआ बशिष्ठ मन्दिराव दुगैखांनानैसो मन्दिराव हाबफैदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। उनाव बे आइजोआ गावजों जानाय गासैबो जाथायनि सायाव ड्रेसनि थाखाय बिदि खालामनायनि जाहोनाव नारानासि खालामनाय आइजोआ बा नारानासि खालामनाय आइजोनि सायाव बेरेखा पुलिसनि केस होनाय जादों आरो गोबां मानसिफोराबो बे आइजोखौ एरेस्ट खालामनो थाखाय खावलायनाय जादों आरो पुलिसाबो बेनि सायाव एक्सन लागोन होननानै रादाय होनाय जादों। 11 बोसोर जोबथेसालियाव जोबजाबाय आरो बिचा गोरोबथायाबो जालांबाय अब्लाबो एक्स इन्डिभिआ दासिमबो उदां जायाखै। सनितपुर डिस्ट्रिक्टनि गहपुर हालामनि सिङाव थानाय थारायबारि गामिनि थागिबि एक्स इन्डिभि कान्तेश्वर नार्जारी बिथाङा थांनाय 11 बोसोरनिफ्रायनो दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। बेखौ लानानै कान्तेश्वर नार्जारी बिथांनि नखरनि मानसिफ्रा गोथौयै दुखुखौनो फोरमायदों। जिखुनु माने 11 बोसोर जाबाय आरो बे 11 बोसोर जानायाव हमजानाया क'क्राझाराव हमजानायनिफ्राय बेनिफ्राय माने नैबे जेलाव रावबो गैयैयाव पेरेन्टस थांस्लाबनो मोनैयाव माने बेनिफ्राय माने गुवाहाटियाव ट्रेन्सफार खालामनाय जादों आरो बिथांखौ बख'नायनि थाखाय नोंथांमोना सोरबा आफादफोरा दा माबाफोर बेबस्था लादों नामा? बेखौ बेबस्था लानाया माने क'क्राझार एबसु अफिसाव माने सिगांबो पेरेन्टस लिंहरदोंमोन। बे पेरेन्टस लिंहरनायाव माने बिथांमोना जेबो डिसिसनानो गैया। जिल्ला दानो होनदों। दाख्लैबो आं थांदोंमोन क'क्राझार सुन्दारि LP स्कुलाव नै बासुगाव सुन्दारि LP स्कुलाव बेयाव पेरेन्टसनि मिटिं जादों। जिल्लासो जानो नागिरदों। दासिमबो जिल्लाखौ दायाखै आरो गनायनि जिखुनु खबरानो गैया बुंदोंसो। ओमफ्राय नैबाव इन्डिभिनिनो सासे आं नामखौ गोसोआव गैला माने बिसोर खबर लाफैदोंमोन बे मेल जानायाव। बे मेल जानायाव खबर लाफैनानै जों माने बुंहरदों आरो जिल्ला दानायनि उनावसो बेखौ जों माने ओरै दालांबाय थागोन सानजाहा सोनाबनिफ्राय सानजाहा दालांनानै जों बिसोरखौ जिरायनानै थानायनि मोनसे बेबस्था लागोन होननानै बुंदोंमोन आरो खिन्थु दासिमबो जेबो गैया। जों माने गोदान आफादासो बरननायनि बेबस्थाखौ दा दाख्लैसो मोनसे माबा लादोंमोन बुंनाय जादों आङो माने बे जेबो डिसिसना लानाय जायाखै। ओमफ्राय दा बिसोरसो माने जोंथ' माने बिमा बिफा हिसाबै माने जेबो गैया गोरिब दुखि होननानै जों गजानो लुबैयो। एफा बोसोर 11 बोसोर गाहाम जोङो माने थानानै दा फिसानि मोखां नुवा मुं नुवा थाखा फैसा गैया न'आव धोन दौलत गैया। जों बेखौ माने जेबो राहा
गनायनि राहाखौनो जों लानो जानो हानाय जायाखै आरो बेनि थाखायनो सरकारा जोंनो माबा मोनसेबाबो बिनि बेनिफिट थानायनि थाखाय हारिनि नांनानै दासिमबो 11 बोसोर गाहाम मावनानै हारिनि नांनायाव जेलाव जोबजानायाव जेनेबा हारि नैबे जोंनि जिखुनु आफादानो जेनेबा माबा मोनसे बा सरकारानो माबा मोनसे सुबिदा बा गनायनि राहा खालामनानै होनो थाखाय आङो बेखौनो बुंनानै आङो बे दिनै गजेन नार्जारि आंनि फिसालानि नामा जेलाव थानाया नाम मोजाङा कान्तेस्वर नार्जारि बेखायनो आं दाख्लैबो आङो माने बुंहरनायलाय आङो बे फिसालाखौ बुंहरनाय जादों थाखा फैसा गैया नोंखौ नोंनि नांगौ बायदि आङो न'खराव अबस्था गैयाबा बोरै थांनो गाननो जोमनो हैनो हानो होननानै आं जेबो हैनो हानाय जायाखै आरो बाराखौ बुंला आङो बेखिनिखौ बुंसिमबो बे बिथांमोननि मोननो गोनां बिथांमोननि मोननो गोनां अनसुंथाइ दासिमबो जेबो सिनानो गैया थाइसे जेबो माबायानो बेबस्थायानो गैया दासिमबो जेबो राहायानो लानाय जायाखै जोंनावबो पुलिसाबो भेरिफिकेसन लाफैखांबाय सिगाङावबो नैबे माबानिया राजगड़ कलेज माबानिया राजगड़नि माबाया आउटपस्टनिया बिनियाबो सिगां ट्रेन्सफार जानायाबो लाफैखांबाय आरो उन ट्रेन्सफार जानायाबो भेरिफिकेसन लाफैखांबाय खननै जाबाय आरो दाख्लै नैबे आंबादि बिदिनो फैनानै खनसे लांखांबावबाय बिथांमोनाबो बिथांमोननि सिगाङावबो आं बिदिखौनो बुंहरदों माने बेखिनि आरो आं बुंनो गोनां दा बिनि लिडारफ्रा फेरेंगा बिथांमोनखौ प्रमद बर'मोनखौ बे आंनि फिसालानि थाखाय जेलाव 11 बोसोर खाथिनायनि थाखाय बिनि गनायनि थाखाय मोनसे राहा लागोन होननानै आं बिथांमोनखौ लिडार हिसाबै आं गले गले खावलायनाय जाबाय। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।